बयनिसिमबो खुलुमनायखौ बावहरदों आं दा बे समाव बुंनो लादों दिपेन बर' बिथाङा বিষয়সমূহে ৰূপায়ণ 2025 27 জানুৱাৰীত 5 বছৰ হ'বলৈ কৈ আছে তো NDFB BTR চুক্তিৰ ৰূপায়ণত প্ৰচণ্ড লেহেমীয়া গতি দেশে বিদেশে বৰ্তমানো কাৰাৰুদ্ধ 60ৰো অধিক NDFB পুনৰ সংস্থাপনক লৈও সমানেই সৰব চুক্তি স্বাক্ষৰকাৰী অহা 27 জানুৱাৰীত 5 বছৰ সম্পূৰ্ণ হ'ব BTR চুক্তি সম্পাদনৰ BTR চুক্তি অনুসৰি BTCৰ পৰিষদীয় সমষ্টিৰ সংখ্যা 60টালৈ বৃদ্ধি হোৱাটো দূৰৈৰে কথা এই পৰ্যন্ত চুক্তি স্বাক্ষৰকাৰী সংগঠনসমূহেৰে সম্পৃক্ত বিষয়সমূহে ৰূপায়ণ হোৱা নাই ফলত চুবুৰীয়া ৰাষ্ট্ৰ নেপালকে ধৰি গুৱাহাটী কেন্দ্ৰীয় কাৰাগাৰত বৰ্তমানো কাৰাৰুদ্ধ হৈ আছে BTR চুক্তি স্বাক্ষৰকাৰী 6 সংগঠনৰ অন্যতম NDFBৰ 60জনৰো অধিক নেতা কেডাৰ আৰু ইয়াৰ বাবেই পুনৰ উত্থাপন হ'ল 2008 চনৰ ধাৰাবাহিক বোমা বিস্ফোৰণৰ ঘটনাত দোষী সাব্যস্ত হোৱা NDFBৰ অধ্যক্ষ ৰঞ্জন দৈমাৰী সহ সকলো নেতা কেডাৰৰ মুক্তিৰ দাবী 2025 27 জানুৱাৰীত 5 বছৰ হ'বলৈ কৈ আছে আৰু জেলত বৰ্তমানলৈকে মানে 60জনৰো অধিক জেল খাটি আছে তো NDFB কেডাৰ সকল যিসকল এতিয়া জেলত আছে ৰঞ্জন দৈমাৰী সহ আন কেডাৰ সকল আছে তেওঁলোকক অতি সোনকালে মুকলি আকাশত এৰি দিয়াটো চৰকাৰৰ এটা গুৰু দায়িত্ব বুলি আমি ক'ব বিচাৰো কেৱল সেয়াই নহয় BTR শান্তি চুক্তি অনুসৰি NDFBৰ নেতা কেডাৰৰ বিৰুদ্ধে থকা গোচৰসমূহৰ ভিতৰত এই পৰ্যন্ত 263টা গোচৰ প্ৰত্যাহাৰ কৰিছে চৰকাৰে কিন্তু বৰ্তমানো NDFBৰ নেতা কেডাৰৰ বিৰুদ্ধে দেশে বিদেশে আছে বহু সংখ্যক গোচৰ ইয়াৰ বাবেই অসমৰ লগতে নাগালেণ্ড মণিপুৰ অৰুণাচল প্ৰদেশকে ধৰি বিভিন্ন ৰাজ্যৰ আদালতে বৰ্তমানো NDFBৰ নেতা কেডাৰৰ বিৰুদ্ধে জাৰি কৰে সমন শান্তি চুক্তিৰ মাধ্যমেৰে মূল খুঁটিত চামিল হোৱাৰ পাছতো পূৰ্বৰ গোচৰত সমন লাভ কৰি হতাশ হৈছে NDFBৰ নেতা কেডাৰ নাগালেণ্ডৰ পৰা সামন আহে মেঘালয়ৰ পৰা আহে অৰুণাচলৰ পৰা আহে অহা 3 মাহ পৰা 6 মাহ ভিতৰত কেছৰ যোনটো উইথড্ৰয়েলৰ কাম সম্পন্ন কৰিব লাগে বা হেতু উইথড্ৰ কৰাৰ কাৰণে সকলো প্ৰক্ৰিয়া কৰিব লাগে কাৰণ 5 বছৰ হ'ল অস্ত্ৰ জমা দিয়াৰ পিছত তাৰ ঠাত যদি এটা বোজা হৈ থাকে স্বাভাৱিকভাৱে সাইকোলজিক্যালি তাৰ এটা ইম্প্যাক্ট পৰিব বৰ্তমানো পুনৰ সংস্থাপনৰ পৰা বঞ্চিত হৈ আছে 678 জন NDFBৰ কেডাৰ এই কেডাৰ সকলকো শীঘ্ৰেই পুনৰ সংস্থাপন দিয়াৰ দাবী অন্যতম চুক্তি স্বাক্ষৰকাৰী সংগঠন এপছুৰ সভাপতি দীপেন বৰুৰ NDFB কেডাৰ সকলক যি সংস্থাপনৰ কথা যি ৰিহেবিলিটেশ্যন 4203 এতিয়ালৈকে তেওঁলোকক সংস্থাপন দিয়া হ'ল কেডাৰক আৰু ইয়াতে 678 মানে হেতু বিভিন্ন কাৰণত ৰৈ গৈছিল ইয়াৰ স্ক্ৰুটিনি হৈ গ'ল গোটেই ভেৰিফিকেশ্যন হোৱাৰ পিছত তেওঁলোকক এতিয়া পুঁজি আবণ্টন দিব লাগে লগতে দশকৰ পাছত দশক ধৰি চলা বড়ো আন্দোলনৰ বাকি থকা শ্বহীদ পৰিয়ালসমূহকো শীঘ্ৰেই এককালীন সাহায্য প্ৰদানৰ বাবেও দাবী জনায় এপছুৰ সভাপতিগৰাকীয়ে দ্বিতীয় কথাটো হ'ল যে শ্বহীদ পৰিয়ালক এক্সগ্ৰেচিয়া দিব লগা আছিল ইয়াৰ বৰ্তমান লোকে 600 মান পৰিয়ালক দিয়া হ'ল কিন্তু এতিয়াও আৰু বহুখিনি বাকি আছে ব্যুৰো ৰিপৰ্ট ND24 बारग' NDFBफोरखौ लानानै माखासे अनखांनाय बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों नाथाय जों बेखौसो कुइसन खालामनो सानदों बिथाङा BTR एकर्डनि गासैबो क्लजेस गासैबो दफाफोरा आखरे मावफुंजायाब्ला बिथाङा सोमावसारनायखौ लाबोफिनगोन होननानै बुंबाय थादोंमोन अब्ला बिथाङा सोमावसारनायखौ लाबोफिनसिगोन नामा मानोना BTR गोजोन गोरोबथाया 5 बोसोराव आगान होबाय जोबनोसै दिनैनि समावबो BTR एकर्डनि गासैबो दफाफोरा मावफुंजायासै बिथाङा खोथा होनाय बायदि बिथाङा सोमावसारनायखौ लांफिनसिगोन नामा दा बे बुब्लियाव जों बेखौबो साननो गोनां बिथांमोनहा इलेक्शन खाथि सफैब्ला बिथांमोनहा UPL दोलोनि सापर्टारखाय बिथांमोनहा बिसायख'थि खाथियाव बेबायदिनो बायदि खोथा बुंनाय बायदि मैया बेबायदिनो एक्टिभिटिस प्ले खालामनाय माब्लाबा जौ जुवा नागार होननानै रेलि खालामनाय माब्लाबा गोजोननि थाखाय साथि सावनाय बैफोर बायदि बिथांमोननि जिथु एक्टिभिटिस प्ले खालामबोनाय बिथांमोननि जिखिनि हाबाफारि मावबोनाय बेफोरखौ जों नुनो मोनदों दा दिनै आं बुंनोब्ला दिनै बिथाङा BTR गोजोन गोरोबथाखौ माखासे इन्टेलेक्चुएल
मेलेमजिबि बिथांमोना बिटिआर गोजोन गोरोबथाखौ मोजां नङा होननानै बुंबोबाय थाखादोंमोन। नाथाय दिनैनि समावसो दिपेन बर' बिथाङा रियलाइज खालामनो हादों नामा दिनै जे बिटिआर गोजोन गोरोबथानि माखासे दफाफोरा मावफुंजाजोबाखै, एनडिएफबि बिदा फंबाय बिब' बिनानाव बिथांमोना रिहेबिलिटेसन पेकेज मोनाखै, एनडिएफबि भिक्टिमाइज फेमिलिफोरा एक्स ग्रेसिया मोनाखै। दिनै एनडिएफबि आफादनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे गोबां लिडार आरो केडार्सफोरा जोबथेसालिनिफ्राय उदां जायाखै। दिनैनि समावसो बिथाङा मोनथिमोनबाय नामा सिगां 5 बोसोराव बिथाङा मा जानानै थाया ना दिनै बिसायख'थिनि मुङाव इउपिएल दोलोनि माखासे जा मोना जे मावफुंनो हायासै, प्रमद बर'आ जे टटेलि थगायथारबाय, बेखौ लानानै इउपिएल दोलोआ जे नैबे बिसायख'थिनि समावहाय भट बिनो थाखाय रायजोफोरनि खाथियाव थांनो हानाय नंला, बैनि थाखायसो बिसायख'थिनि थाखाय बिथांमोना माबा मोनसे प्लान पलिसि खालामबाय नामा, बैफोर माने डाउट। आरो बेजोंनो लोगोसे जोङो नैबे उदां बड'लेण्डनि थाखाय बिथांमोना जुदि सोमावसारनो सानफिनदोंब्लाबो, जिथुके बिटिआर एकर्डनि गासैबो क्लजेसफोरा दफाफोरा मावफुंजायाब्ला बिथांमोना सोमावसारनायखौ लांफिनगोन होनदोंब्लाबो, दा दिनैहाय बिथांमोना जे प्रमद बर' बिथांनि दैदेननायजों बिथांमोना जे फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सल्युसन एग्रिमेन्ट खालामना लाबोबाय, अब्ला मा मोखांखौ लानानै बिथांमोना उदां बड'लेण्डनि थाखाय सोमावसारफिनगोन, मा मोखांखौ लानानै दिनै भारत सरकार आसाम सरकारा बिथांमोननि सोमावसारनायखौ गनायथि होगोन आरो दिनै बर' हारिनि सोरबा सुबुंफोरा, सोरबा बर' हारिनि साफ्रोमबो बिदा फंबायफोरा बिथांमोननि सोमावसारनाय, बिथांमोननि मुभमेन्टआव सोर बिथांमोना बारसोमबावगोन, सोर गोसो होनानै बिथांमोननि जिथु मुभमेन्ट सोमावसारनायखौ बिथांमोनजों गोसो होसार बिथांमोननि सोमावसारनायाव ओंखारबावगोन, कुइसना बे। दा बिनिखायनो आं बुंनो सानदों, दिपेन बर' नोंथाङा जुदि दिनैनि समावसो बेबायदिखौ साननो हादोंब्ला खोब मोजांनि खोथा, नाथाय नोंथांमोननि साननायजों दिनैनि रायजो राजाफोरा सापर्ट होगोन ना होआ बेसो साननांगौ बाथ्रा। दिनै नोंथांमोनखौ फिन खनसे सोमावसारफिनब्लाबो नोंथांमोनहा जुदि बै माबा मोनसे गोरोबथा खालामनो सुबिदा मोनब्लाबो फिन आरो बर' हारिखौनो थगायफिनलायगोन खोमा, बैफोरबायदि ना। प्रमद बर'आ आंहा जाग'खांबायलै फंबाय, एबार नोंनि दिनसै, नों सोमावसारनायखौ लांफिनदोलाय, गोजोन गोरोबथा खालामदोलाय बा माबा मोनसे गोरोबथा खालामदोलाय, नों एबार जादोलाय, बेफोरबायदिबो होननो हागौ। नङाबा बिसायख'थिनि माखासे प्लान पलिसिनि थाखाय बर' रायजो राजाफोरखौ मोननो थाखाय नोंथाङा बेबायदिबो बुंदों जानो हागौ। नङाब्ला मानोथो नोंथाङा सिगांनि समाव एनडिएफबिफोरखौ लानानै खोथा बुङाखै? बिटिआर गोजोन गोरोबथाया जे एकदम नंखाय बाखाय मोनसे हा बायनाय फानलायनि मोनसे दलिल एग्रिमेन्ट बायदिसो होननानै मोनथिखासेयावबो नोंथांमोना जे बेखौनो मोजां होननानै प्रमद बर'आ जेखौ थिनो बेखौनो मावबोबाय थादों, प्रमद बर'नि उन खारबोफादों, प्रमद बर'आ जेराय होनबा जेरायदों, प्रमद बर'आ गसं होनबा गसंदों। दा एभ्रिथिंखौ नोंथांमोना मावबोजादों। बुंनो थाङोब्ला प्रमद बर'आ खिबुसु होननायावबो सुबोदों खोमा, बैबायदि सन्देह थायो। दा बेखायनो जोङो सानदों, दिनैनि सिगां जुदि सम थानायावनो नोंथांमोना बर' हारिनि मोनसे सिनस्रि बायदि आफादनि दैदेनगिरि जानानै बै समनिफ्रायनो इनिसियेटिभखौ लाबोनायमोनब्ला दिनै बिटिआर गोजोन गोरोबथाया 5 बोसोर जायैनि सिगां मोना एनडिएफबिनि माखासे गायसनगिरि आफादगिरि बिथांमोनखौ उदां खालामनो हागौमोनदां, लिडार्स एन्ड केडार्सफोरखौ उदां खालामनो हागौमोनदां, माखासे जिथु भिक्टिमाइज फेमिलिफोरा एक्स ग्रेसिया मोननांगौमोन, जाय बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा रिहेबिलिटेसन पेकेज मोननांगौमोन, बेफोरखौ मोनजोबगौमोनदां। बारग' एनडिएफबि न'खरनि सुबुंफोरा सोरबा साखरि बाखरि मोनगौमोनदां। बेबायदिनो बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों माखासे कम्पानि इन्डास्ट्रिफोरा फैमारगौमोनदां। बे कम्पानिफोरा मोजाङै गायसनजायोमोनब्ला दिनै बेखार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बेयावनो मावै दाङै गावनि जिउखौ खुंनो हागौमोनदां। नाथाय दिनैनि समावसो नोंथांमोना बेबायदि रल लानायखौ बे जास्ट माने बिसायख'थिनि मुङाव गावसोरनि आवथायाव लांनो बा सोरनिबा एजेन्ट जानानै बा इउपिएलनि जानानै थोंजोङै इउपिएलनो भट बिना होनो बेबायदिसो सानो, जेरै नोंथाङा दिलीप सयखियानो भट बिनानै होदोंमोन। दा बेफोरबायदि आरो दिनै जयन्तमोनखौ नोंथांमोना दैखांहरबाय, माथो जेबो गैया। नोंथांमोनानो बुंबाय थादोंमोन बर' हारिनिफ्राय एमपि दैखांहरोब्ला बर' हारिनि थाखाय बिथांमोना इसु लाबोगोन होननानै, नाथाय दिनै मानो इसु लाबोनो हायासै? दिनै बर'आ जेबो जेंना जोबाखै, नाथाय बे पार्लियामेन्टआव थांनानै जेबो इसुखौनो दिखांहैया, जेबो बर' हारिनि थाखाय फुटाप खालामहैया, अब्ला मा होननानै नोंथांमोना बेबायदि खालामखो? अब्ला नोंथांमोना दिनै
बर' हारियाव एमपि नांगौ होननानै 2 गाहाम दिनै रायजो सभायाव सासे लक सभायाव सासे दैखांनानै हरबाय, अब्ला बिथांमोनाबो बर' हारिनि थाखाय बिथांमोनाबो खोथा बुंहैयाब्ला अब्ला मा जागोन? बेखायनो आं सानदों नोंथाङा जुदि सोमावसारनायखौ मोजाङै लांफिननोब्ला प्रमद बर' बायदि जों नंखाय बाखाय जों बेबायदि एग्रिमेन्ट खालामनाय नङा। बर' हारिनि गासैबो इन्टेलेक्सुयेलखौ लानानै, बर' हारिनि मोनफ्रोमबो दल संगठनखौ लानानै, बर' हारिनि गासैबो सापर्टार माखासे आफादफोरखौ लानानै, बर' हारिनि माखासे धोरोम आफादफोरखौ लाफानानै जों जयै सावरायनानै जोङो एबारनि गोरोबथाखौ खालामगोन होननानै जुदि सोमावसारनायखौ लांनो सानोबा बे नोंथांमोननि खोथा, आरो बेबायदियाव बयबो नोंथांमोनजों सापर्ट खालामगोन बेखौसो जों सानो। बेखायनो आं सानो जुदि जोंनि माखासे दैदेनगिरिफोरा बा सोरबा रिप्रेजेन्टेटिभ्स बिथांमोना बर' हारिनि थाखाय खामानि मावनायखौ जों हास्थायो, मानोना जों मोजांखौ हास्थायनानैसो जों बाथ्रा बुङो। आदारवाइज जोंबो बाव खोथा बाथ्रा बुंनांगौ दं होननानै जों साना। जायखिजाया बर' हारि हिसाबै थांनानै थानो बा बर' हारिखौ फोथांनो थाखाय जोङो खुगायावल' बुंफ्लायालासिनो जोङो प्रेक्टिकेलि मोजां मोनसे मावनानै मोजां मोनसे बेबस्था लाबोनो हायोब्ला बे जोंनि थाखाय खोब मोजां जागोन होननानै आं सानो। दा दिपेन बर' बिथाङाबो जुदि हारिनि सायाव मोजां अननाय दंब्ला बिथाङाबो जाहाथे निउट्रेलाव थानानै उननि समाव खामानि मावगोनखौ मिजिंथियो। जाहाथे सोरनिबा एजेन्ट जानानै बा सोरनिबा पलिटिकेल बेकग्राउन्डनि डिफेन्सिभ जानानै खामानि मावोब्ला बेफोर बयजोंबो गनायजाथाव नङा, बा बेफोर बयनिबो थाखाय आरजाथाव नङा होननानै जों सानो। स' दुखु मोनदोंब्ला नोंथांमोननि गोसोनि खोथासै। थेंक इउ।